YouTube channel बयखौबो बरायहरबाय आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन एग्जामबो जादों आरो अखाबो हादोंमोन आरो ओंखायनो जेरावबो ओंखारनोबो मोना बेरायनोबो मोना न'आवनो थाबाय था इदि होननायसै आरो अखा हादोंमोन आब'मोना ना गुरहैदों ओमफ्राय आंखौ लेंहरदो आरो मैगं ना मा लाबोदोंमोनथाय ओंखायनो थिखोनो हायाखैनो आरो ओंखायनो लेंहरदों बुरजाथार मानसिफोर ओइनै फैगासिनो आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर ओइनै फैगासिनो आरो नाखौ नायनोसै आं दानिया नाखौ नायसै सोर गुदुंथाय नायसै आरो ट्रेन आलिथिंजाय नै ट्रेन लामाया नामोन दा नैने ना गुरग्राफोरा नाखौ नायने साम'सो नै गांजेमाबो दं नुवालै ना गुरग्राफ्रा इने ना मोनदों नोंबा नाया बारा गैया ना गांजेमा दङ आंनासो बांसिन आंना जमा खालामजाया नालाय ओंखायनो आंना बोथियाबो दं दंथ' रायना बोथियाबो दं इसिनालाय इसिनिखौबो नायनोसै एसे बखालि जानांदों आङो दिनै ना गुरनायखायनो बखालि नै नै बे तेप्लानि थाखायनो बखालि जानांदों दिनै बाय बाय